Hello guys, men, माबायदि नुदों जायगाखौ बरायबाय नोंथां बयखौबो बे भिडिअ'आव थ' दिनै जों बेयावहाय बेरायनो फैदों आरोना नोंथांमोना नुबाय जानांगौ माबायदि बरिया जायगा थ' फट'शुट बा माबा मोनसे बेरायनो गोजोननाय लानो थाखाय फैजागोन आरोना बेयावनो माबायदि बरिया जायगा थ' नायलांबाय थादों नोंथांमोना दायो दिन्थिलांसै आं नोंथांमोननो नै बिथांमोनाबो फट' लागासिनो दा थ' बिउटिफुल आरोना लागा दाखालि बान्दो थेनाया बैलाय बैयावनो आरो बेयावनो जायगाया हाजो नै पुरना गामिनि सेंग्राफोर बेरायनो फैदों आंखौ लिंबोफाबाय न'निफ्राय फैफानांगौ उफाय गैया बेयावनो बिराद दुगैयोमोन गोदो जोङो दाथ' नै साफा जाबोजोब्बाय दा बिथिं बेरायहैजागोन नैथिंथ' नै बेयावहा टुरिस्टनि थाखाय बरिया जागा जासिगोन आरोना ओरै बरिया जाथारदों नै जागाया सोरबाफोर बेरायनोबा फै नै जागाया माबायदि चाका चाक बा दा बुंसै आरो नै बाब माबायदि नुखादों ने चाका चाक हाग्रादों थांगौ नै आइ गाइसफोर बा नै नुबाय दा माबायदि जागाया नायदोसो लागातार चाका चाकनो सोरबाफोर बेरायनोबा फै नै बिथिं हाजो नुहुरगोन बिथिंबो बाब मा नायनो बरिया सोरबाफोर बेरायनोबा फै खबर खालाम आंखौ नै बिथांखौ जायगाखौ नायनोबा दिन्थिफैगोन आं लाबोनानै बरिया आरोना फट'नि थाखाय नै लगाव गासिबो मादि नुदों जायगाखौ नायलाय नै बा चाका चाक फट'शुट लादों फट'शुट नै बिथिंबो हाजो जाबाय आरोना बेबादि बरिया जागा जोंनियावबो दंफैयोसै नै दायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना नै बा माबायदि बेफोरथिंबो हाजो गोजा बैथिंबो हाजो गोजा हा दिनै बेरायनो फैदोंमोन नै नुबाय आरोना नोंसोर जायगाखौ लागावदो एबाराव बिसोरो फट' लाजागासिनो आरोना फट' लागासिनो बिसोरहा ओइ जायगाया ओरैबायदि आरोना बिथिंबो हाजो थ' मनसुन सिजनाव जेरैबाबो जायगाफोरखौ फ्राय मोजां नुखायो आरोना अखा बोथोराव अखानि सिजनब्ला थ' दाबो एसे मोजां नुदों आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना माबायदि नुदों नोंथांमोननि नुनायाव आंबाथ' एसे मोजाङानो मोनदों आरोना जायगाफोरखौ नायनानै समायना नुदोंबो बेफोरबायदि आरोना खोथा बाथ्राया ना मा बुंगासिनो नोंथांमोना मारै नुदों थ' बेयाव दै दङ अके बेयाव आरोना दै जमा जागोन बेवहाय थ' दा दसे थानानै न'आव थांफिननांसिगोन माथो खालामनो नाङा बिथिं थाबाय थाजाया बारा आजि खाथि मैदेर फैगोन जिब जुनार फैगोन मा जागोन पात्ता मोननाय नङा आरोना थ' गासिबो माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना बेफोरबायदि जायगाखौ नुनानै नोंथांमोनाबो फट' लाफैनो हागोन बेरायफैनो हागोन आरोना बेयाव दै बोहैबाय थायो नै हाजोआ बिथिं जायगाया साफानो
गांसोजों बिराद मोजां नुबाय जायगाखौ बेखौ नै ओइ गासिमोन जागाया बेमोन आरोना जों फैनाया सोरबाफोर फैयोबा फै खबर खालाम आं दिन्थिफैगोन आरोना थांफिनसै दायो नै जोंहा पार्टनारफोराबो थांबाय दायो गिदिंफिनबाय आरोना जोङो थांफाफिननोसै थ' नोंथांमोना माबायदि मोनखो ना जायगाखौ माबायदि मोनखो खोन्थादो कमेन्ट खालामनानै थ' जों भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना थांबाय थाफिनसै ना सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामदो लाइक शेयार खालामना होदो गाइसमोन थ' दोनथ'नोसै बाय